dong udah neyting mekhai dengan neyting bedor dengan neyting pias dengan neyting palu dengan. Ini beri hati nang mati pakai kombinasi ini kombinasi. Anu. Oh kawan. Friends, dayo जोङो मोनफैबाय माने बगामाथि तमाम भिर नै बेजोंबो भिर माने आरो आंजों लोगोसे दङ बोरै गोरबो नै आरो बेजों लोगोफोर दङ आंजों जोङो गासै साबा आरो नै हाबजेननायावनो नुबाय द निउ इयारनि धामाका निउ इयारनि धामाका बबेनि बगामाथि ना गारि गावले माने निउ इयारनि धामाका नै बगामाथिनि दायो जोंनो नांगौ जादों दै आरो दै लांगोन जों दायो मा दै दै हरनाय दायो नै आब'नि दखाननिफ्राय लाबाय दै आरो माने दैनि इम्पर्टेन्स जादों माने लोंनाय दैनि थाखाय हारनाया थाबायनो आयो नै जि दुरबल थाबायनो हायाखै जोंनि जायगायाव थांनाय सिगाङावनो जोंहा मादैमोन जों एसे नायलांनोसै मादैमोन बबेनि दुराबारि जाला नै मैगं हानायखौ नायदों मा बेदर लाबोदों अमा बेदर दाउबो बाबा माने दाउबो लाबोदों अमाबो लाबोदों दे होमब्लालाय ने दे बोरो नोंसोर साथामल' बेरायदों दे औ दे मोजाङै जालायदो गाइस दायो जोङो मोनफैबाय बगामाथिनि जायगायाव आरो जोङो नैबे जायगाखौ माने नैबे प्लेसखौ माने सेलेक्ट खालामबाय नै नाय पुरा माने बेजोंहाय बोरलै बेजोंहाय माने रेडि माने अरदाब सरदाब गासैबो रेडि र ओइ बोरो गो अरे खटिया औ रायजोफोर I love बगामाथि जोङो लाबोदों माने बेयाव दङ बेदर बेयो जादों नायरें कारजि मोखै आरो दङ थाव सामब्राम पियाज oh my god दसे उनाव जोङो जोंनि पार्टिखौ जागायनोसै oh my god wow धोरोमस्रिखै बे बाहुबलिनि माबा थिखांनाय बायदि नुखादों ने आयो नै सासेया थिखांनो हायिनि थावलायदों नै आयो सेसलै नै गारनासो सिगोन खोमा जोंना रायजोफोरा माने रेडि जादोंना जायाखैथाय मा बुंनो खानाय गोलाव नायनो माबा लेटखौनो जालांबाय थायो दखन
जोंनिया सावग्राया खुदि गदो मास्क गानना दोङो ओंखायनो दायो जागोन जोङो मा मोखै आरो बेदरखौ माने साइडआव दोनथ' दे लुगैद्राय नाङा दायो नै जागोन जोङो मा मोखै आयौ नै Ini beri hati nang mati pakai kemudian ini kemudian. Anu. Kokuan. Zabarang so. Nih, zikir dong. Sungguhin sih. Halun sih no, Pak. Luar ada kau ya. Dang lah. Ayo. Ayo. Mie gua nasi bisa salah deh. Main para komputer macam ada yang ada ya. Masih sana nih. Oh. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Badi santai-santai. नै दायो जागोन नैया आंनिया माने दिसा मोननै दंखायो खाथियाव मोनसेया जादों मोखै आरो मोनसेया जादों बेदर yes Mainlah tuh surga नै बेदरखौ madam ikan dong mbak pasal berani ya zona kia zona zona kia lagi doa kemudian nैथिं मोखै दोङो नैथिं बेदर दोङो नैथिं पियाज दोङो नैथिं फानलु दोङो नैखिना माने उदैखिना पुरा फुल आरो बहुत जाबाय Pak Mas Pak गाज्रिखौ माने बिगुरदो लाबोदो जाबासो माने टेस्टि नाङो दायो जाखांबाय आरो जायगानिफ्राय दोरोदनायनि सम फैबाय दायो नागिरगासिनो दङ जोङो बि-बयखौ बि-बय बहा दोङोथाय मानसिखौनो नागिरना मोना माने एकदम माहाबा हाबना थायो माने बेखौ नांगौ जादों माने नागिरदों माने जों लोगो हमनांगौ बहाथाय Sini Ban. Oh, ini udah बि-बयखौ लोगो हमखांनानै दायो आंनि खामानिया जादों जिप लाइनआव गाखोनाय oh my god my first experience लाइफआव आंहा फार्स्ट एक्सपिरियेन्स जागोन माने जिप लाइन गाखोनाय फ्रेन्ड्स लाइफआव फार्स्ट टाइम जिप लाइन थांनाय फैनायनि माने टिकेट दानबाय नै आरो नै फैसाबो मोनबावबाय दायो जिप लाइनआव थांनो थाखाय रेडि नै रेडि Bejo. Okay. Straight on me. Okay. Go! I love Bogamate. Nih, gerbo muna bijeng dong. Arang dai tangan bijeng.
मोनफैबाय जोबथ'बाय आंना थांनाय फैनाय आदा ओरैनो दिनाव खैजोनसो मानसि जायो बेयाव दिनाव औ दिनाव मानसि मेक्सिमाम 150 जनसो जायो दिनाव मिनिमाम 50 जनसो जायो औ ओमफ्राय इसोरबो मिनिमाम जायो 20 जन 10 जनसो जायो आदाया बेसेसो समनिफ्राय मावबाय आरो नोङो खामानिखौ 2016निफ्रायनो औ माने बहुत गोलाव जाबाय टाइम अके थेंक इउ गोजोनबाय दे दायो थांलायगोन माने नावजों बै साइडआव औ लाइफआव माने फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स आंनि थाखाय जिप लाइना औ बायद' साव কি নাম নো আয়ো কি নাম ডুন wow ডুন hi so cute মানে পুরা একদম समायना सैमा माने सैमा होननानैनो माने गाबज्रिनो बोरैबा नांखांलायो माने ओरैबायदि किउट फ्रेन्ड्स नै बिराद गोबावनि उनावलै दिनैसो नै बिराद गोबावनि उनाव नोंलाय ना कर'ना जादों गिद' कर'ना गैया आरो बिसोरखौ दिनैसो नै लोगो मोनदों बिराद गोबावनि उनाव जितिया कलेज थांगोन अब्लासो लोगो मोनदोंमोन नै लोगो मोनलायबाय नै दैमालु आरो नै बिदिनो दोङो भाइ मोनदों बिसोरखौ लोगो मोनलायबाय गोरबो खुंगुर ओइ नै बिराद गोमायोलै नोंसोरो नोंसो गोमायो आंसो गोमायो काम गैया बिसोर लाखौ मेथाइ दसेनो होनो मालाखो नै लोगोफोर नै oh my god mana 1 takani 12 mendah 12 offer dengan takai baik offer nोंनि थाखाय आंनि थाखाय offer ब्रा लोगो थांसै ना मा होनो थांसै थांमारनोसै दस्ता गैला नेक्स्ट बाय दे गासैबो न'आव थांनायनि रेडि नै पुरा रेडि